खुलुमबाय दिनैनि एनबिएननि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसि खुंथाया जेबो गोदान आयेन पास खालामाखै बिसि फुकन कक्राझार आरो चिरां जिल्लानि सिमनायाव गोबां बिबांनि दंफां हमदों कक्राझार रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखायै न' लुनानै थानाय नखरफोरखौ होखारदों आरो चिराङाव दायनि सन्देहजों जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिफोरखौ हमबाय दानिया फैदो आबुं रादाबाव थांनाय बावैसो सान सिगां बिटिसिनि केबिनेट जथुम्मायाव बिटिसि ओनसोलाव ट्राइबेलनि अनगायै गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि हा हरनि मोनथायनि सायाव गोदान आयेन पास खालामदों होननानै खौरां बिजोङाव गोसारद्लानाय लोगो लोगो बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव गोख्रों फिनजाथाय सोमजिखांनाय नुनो मोन्दों नाथाय बिटिसि खुंथाया बिटिसि ओनसोलाव हा हरनि फानलाय बायलाय खालामनाय आयदानि सायाव गुवारै सावरायलायदोंसो बिनि अनगायै जेबो आयेन पास खालामाखै होननानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बीरेन चन्द्र फुकना बुधबाराव बुङो कक्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि कनफारेन्सआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै बिसि फुकना बुङोदि थांनाय 12 अक्ट'आव खुंफुंनाय बिटिसि केबिनेट जथुम्मायाव हा हु फानलाय बायलाय आयदानि सायाव सावरायलायनायल' जादों बे हाबाफारियाव जेबो थिरांथा लायाखै होननानै बुङो आरो बिटिसि खुंथाया हा हु मोनथायनि सायाव हारसिङै थिरांथा खालामनो हाया होननानैबो बुङो आसाम सरकारा गनायथि होयोब्लासो आयेन पास खालामनो हायो होननानै खौरांगिरि मेलाव गुवारै बुङो खौरांगिरि मेलाव फुकना बुंबावोदि बिटिसि ओनसोलाव ट्राइबेलनि अनगायै गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव जेबो आयेन पास खालामाखै बिटिसि गोरोबथायाव जेरै दं एरैनो दङ होननानैबो बुंबावो 12 জানুৱাৰী 2018 এটা এক্সিকিউটিভ কাউন্সিলৰ ৰিজলিউশ্যন নম্বৰ 2.1 লৈ পেলাই এটা ল্যান্ড ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টৰ এটা ইস্যু লৈ বিভিন্ন প্ৰেছত বিভিন্ন ধৰণৰ নিউজ আমি দেখা পাইছো গতিকে এই নিউজটোৰ ওপৰত আমি ক্লেৰিফিকেশ্যন এটা দিব বিচাৰিছো আৰু এই সংক্ৰান্তত আমাৰ বিটিসি প্ৰধান মাননীয় হাগ্ৰামা মহিলাই ছাৰে ইতিমধ্যে প্ৰেছ ৰিলিজ তেখেতে আপোনালোকৰ আগত দিছে আৰু তেখেতৰ অনুমতি সাপেক্ষে আমি অফিচিয়েলি আপোনালোকক এটা কথা জনাব খুজিছো আমাৰ ল্যান্ড ৰেভিনিউ মেটাৰটো আছে এই কথাটো কৈছে তাতে কৈছে ল্যান্ড ৰেভিনিউ সংক্ৰান্তত বিটিসিয়ে এক প্ৰণয়ন কৰিব পাৰে আৰু বিটিসি এছেম্বলিত এটো একখন পাস কৰিব পাৰে আৰু সেই একখন এপ্লিকেবল হ'ব বিটিসি যেতিয়া অসম চৰকাৰৰ অসম গভৰ্ণমেণ্ট আসাম গভৰ্ণমেণ্টৰ জৰিয়তে যেতিয়া গভৰ্ণৰ হিজ এক্সেলেন্সি গভৰ্ণৰ আসামে যেতিয়া এপ্ৰুভেল দিব তাৰ পিছতহে আমাৰ বিটিসিয়ে পাস কৰা একবিলাক প্ৰযোজ্য হয় কিন্তু সেই এক প্ৰণয়ন কৰাৰ অধিকাৰটো বিটিসিৰ আছে যদিও ইয়াত এটা কিছু দুটা পইণ্ট আছে provided that nothing in such law shall extinguish or modify the existing rights and privileges of any citizen in respect of his land at the date of commencement of this act and be it কৈছে disallow any citizen from acquiring land either by way of inheritance allotment settlement or by any other way of transfer if such citizen is otherwise eligible for such acquisition of land within the Bodoland territorial areas district unquote main point kita ako moi koisu etu ekkhonor 2003 act 6 schedule actor koisu yato koise they provided that nothing in such laws shall extinguish or modify the existing rights and privileges of any citizen in respect of his land at the date of commencement of this act and b disallow any citizen from acquiring land either by way of inheritance allotment settlement or by any other way of transfer if such citizen is otherwise eligible for such acquisition of land within the Bodoland territorial area district. कक्राझार आरो चिरां जिल्लानि सिमना साम्पाबती बाजारनि साखाथियाव हाग्रा बिफान एसएसबी आरो पुलिस हानजाया जुथायै गाग्लोबनायाव मंगलबारनि मोनाबिलियाव सिखावै लाबोखोमानाय गोबां बिबांनि साल दंफांजों लोगोसे गंनै ट्राक गारिखौ जब्द खालामनो हायो
सिखाव फालांगिरिफ्रा AS 19C 6285 आरो 19C 2918 नम्बरनि ट्राक गारिजों बेसेन गोसा गोबां बिबांनि साल दंफां गलायजों लोगोसे सिदा दंफांफोरखौ खोमसिनि खाबु लानानै मोनाबिलिनि 2 रिंगायाव सिडली चिरां रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिंनिफ्राय लाबोखुमादोंमोन। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव रुनिकाटा हाग्रा बिफाननि बिफानारि बसन्त कुमार रयआ बुङोदि सिखाव फालांगिरिफ्रा हाग्रा बिफाननि मावफारिफोरखौ गाग्लोबनो नाजानाय जाथायाव हाग्रा बिफाननि मावफारिफ्रा लाथिख' गुलि गावगारनो गोनां जादों होननानै बुङो। 59 পিসেস কার্ড আছে মূল্য অনুমান 2.5 লাখ টাকা হবো। 2.5 লাখ আমি বসে প্রচেষ্টা বড় এনজিও আছে SSB সবে যৌথ পথে পর্যন্ত লাই ট্রাক দুটো রিকভার করছে কিন্তু রিকভার করতে ফায়ারিং হয়েছে বাধ্য হয়েছে ফায়ারিং দেওয়ার কারণে বহুত মানুষ গ্যাদারিং হল টেনশন বহুত আহি গেল তার কারণে ফায়ারিং দেওয়া হয়েছে 10 রাউন্ড। উল্টাপানি সাইডের উল্টাপানি ঝাড়বাড়ির পরে বেশিরভাগ আহে কাটকিনি আর এখানকার বরপাড়া রোড যায় বইগাঁও যায় কেতিয়াবা ধুবুৰীও যায় নোযোৱা নহয় গোৱালপাৰাও মাৰে কেতিয়াবা লৈ য'তে চান্স পায় তাতে লৈ যায় কলগাছিয়া লৈ যায় সব। আমার একটা কথা লোকালের মানুষখিনি ভাল লাগছে আমার পুলিশের থানার ওসি আছে কবরা আছে CRP আছে আর্মি আছে আমি যতে দরকার পড়ে সিহঁতক মাতিলে আমার লগত যায় পুরে হেল্প করে পুলিশও হেল্প করে CRP কবরা হেল্প করে আর্মিও আমাকে হেল্প করে এই সাইডে দিয়ে খুব ভাল লাগছে ইয়াতে ইমান গাড়ি ধরে আনছো আর কি। আগে পিছে তেনেকুৱা ফায়াৰিং কৰিবলগীয়া হয় হয়তো বহুত হয়েছে বহুতবার হয়েছে ফায়ারিং হিচাপ নাই তথাপি নকমে ভয় নকরে তো ভয় নকৰে। मख'नाय जायोदि हमजानाय दंफांनि गलाय आरो ट्राक गारिखौ रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव लाबोनायजों लोगोसे दंफां गलायनि बेसेना हाथायाव 5 लाखनिबो गोबांसिन जागोन होननानैबो रयआ मिथिहोबावदों। BTDनि सदर सहर क'क्राझार सहरनि रेलवे स्टेशननि साखाथि फाखाथि ओनसोलफोराव आयेननि बेरेखायै गोबाव समनिफ्रायनो रेलवे बिफाननि हा बाहागोआव न' लुनानै थानाय नखरफोरखौ क'क्राझार रेलवे पुलिस आरो रेलवे बिफाना बुधबाराव होखारो। रेलवे बिफाननि हा बाहागोआव थानाय गं 50सो नखरफोरखौ क'क्राझार रेलवे पुलिस बिफाना JCB लानानै न' बांफोरखौ बुख्रेब खालामनानै सेवहांगार खालामो। मख'नाय जायोदि क'क्राझार रेलवे स्टेशननि हा बाहागोआव आयेननि बेरेखायै थानाय नखरफोरखौ सरकारा होखानाय हाबाफारिखौ न' बां खहा जाजानाय सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। बेसेबांबा जुग दं बाहायनो सिखानिफ्रायनो दङ बेवहायनो थांनानै दङ এখানে থাকা 50-60 বছর হইছে যখন এখানে একদম ভাঙাছে ভর্তি হাগরা দুনিয়ানি জায়গামন বিয়ে দাসে जोंखौ बिनिफ्राय एरनो চেষ্টা खालामबाय এই জায়গায় থাকনান যাইনো এখানে সব দালালি মাইরা ঘরগুলো ভাঙাইতে আছে সব দালাল আছে এখানে নোটিশ নাই अगर 1 বছর আর 2 বছর আগে একবার দিছে এখন ভাঙা আইছে এখন তো নোটিশ দেয় নাই কিছু নাই चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि सान्तिपुर मलानदुबि गामियाव थांनाय मंगलबार खोमसि फोथायनायजों 43 बोसोर बैसोनि बामसि बसुमतारीखौ आथिखालनि बिगियान आरो आरोंदामिन मुगायावबो खोमसि फोथायथि आरो दायनि सन्देहजों खासि बिस्थियै जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिफोरखौ बुधबाराव चिरां पुलिसआ हमो। दायनि सन्देहजों जिउ फोजोबस्रांनायनि लोब्बा थानायनि दायाव गासै 11 सुबुंफोर फारियै समेन बसुमतारी, दिपेन बसुमतारी, थेङा बसुमतारी, थेख्ला बसुमतारी, बेरग बसुमतारी, मंगल बसुमतारी, लखन बसुमतारी, थेबगां बसुमतारी, लाहारु बसुमतारी आरो रडि बसुमतारीखौ पुलिसआ खानो हायो। मख'नाय जायोदि चिरां जिल्लानि मलानदुबि गामियाव सोमजिनाय हिंसायारि जाथायजों बुलि जानांनाय 4 गथ'नि बिमा बाम्बि बसुमतारीनि नखरनो सरकारि अनसुंथाइ होनो गुबुन आफाद गौथुमफोरा दाबि दैखांदों आरो जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोमबो दायनिगिरिफोरखौ आयेन बायदियै साजा होनांगौ होननानै सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों दाबि दैखांदों। কারণে আমি আফসোস হই এটা অনুভব করি আৰু জি those who are what to say culprits they should be punished according to the law. I on behalf of AFSU would like to condemn and strongly to take action against it.
रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसेबाव फरायफिनदों। बिटिसि खुंथाया जेबो गोदान आयेन पास खालामाखै बिसि फुकन। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सिमनायाव गोबां बिबांनि दंफां हमदों। क'क्राझार रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखायै न' लुनानै नखरफोरखौ होखारदों आरो चिराङाव दायनि सन्देहजों जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिफोरखौ हमबाय। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।